हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे पार्सेन्टेज दिहुननाय फर्मुला बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। पार्सेन्टखौ बोरै दिहुनो, दा बेयाव जोङो सिम्पल खोथा पार्सेन्टखौ बोरै दिहुनो एबा मानो नांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा गोबाङानो माने मिथियाबो जानो हागौ। दा बेयाव मोननै बिथिङाव नांगौ जायो। जायफ्रा फालांगि गेलेयो बिथांमोननि थाखाय बे बिजनेसनि थाखाय जोबोद गोनां जानानै दङ, आरो बेनिफ्राय जायफ्रा स्टुडेन्ट बिथांमोननि गावसोरनि मार्कसखौ दिहुननो थाखाय जोबोद गोनां जानानै फैगोन। दा बेखायनो नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जागोन। बाहाय फरायसानि थाखायबो आरो फालांगिरिफोरनि थाखायबो बाहाय मोननै बिथिंनिफ्रायबो मोननैथिंबो माबोरै पार्सेन्ट दिहुननाय जायो बाहाय नोंथांमोननो दिन्थिनानै होजोबगोन फारि फारियै। दा बेनि गेजेरावनो नोंथांमोनखौ बुंदों जायफोरहा पार्सेन्टेज दिहुननायनि थाखाय रोंखा आदबखौ मिथिजोबखायो बिथांमोना नायाब्लाबो जागोन। मानो आरो नायनानै जुदि मिथिखानानै जुदि नायोबा नोंथांमोनखौ साबायखर बावनांगोन। मानो होनबा मिथिखानायफ्रा गोबाङानो कमेन्ट्सआव गोबां बायदिसिना बुंहरगोन। बेनि थाखायनो मिथियैखा फोरनि थाखायसो बेखौ नोंथांमोननो बानायनाय जादों। मिथिखानानै नायनानै कमेन्ट्स हरोबा बियो गावनिनो गोरोन्थि जागोन। जिखिजाया फैदो, फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिनो लादों बाहाय मोनसे फालांगियारि बिथिंनि आदबै माबोरै जोङो पार्सेन्टेजखौ दिहुननो हायो। फालांगियारि बिथिङाव नांगौखौ माने जोङो दखान होयोबा बिजनेस गेलेयोबा गोबाङानो बेसेबां थाखानि लाबोदोंमोन, पार्सेन्टआव बेसेबां मोनजायोमोन, बेखौ टटेलि दिहुननानै बेसेबां फाननो हाखो बेनि गासै हिसाबखौ दिहुननानै लानो थाखाय नांगौ जानानै फैयो। दा बे हिसाबै फार्स्टआव हमनानै लादो पार्सेन्ट माने मा बेखौ नोंथांमोना मिथिग्रोबानो जाबाय। पार्सेन्टेज, जायखौ होनो बर'आव जौखोन्दो। जौ माने 100 बेखौ गोसोआव लाग्रोनांगोन। जौ माने 100 एबा पार्सेन्टेज माने जौखोन्दो माने 100नि सायाव लानाय आरोखि। 100नि सायाव साननाय बियो 100आव बेसेबां मोनदों, 100आव बेसेबां गोलैयो बेनि थाखायल'। 100 आरोबाव गोबाङानो 1000, 2000नि पार्सेन्ट माने 1000 जौखोन्दो, 101 जौखोन्दो, 103 जौखोन्दो बेबायदिबो बुङो। नाथाय बेयो कमप्लिटलि गोरोन्थि। नोंथांमोना बेखौ गोबांनि खुगायाव खोनायो जानो हागौ। दा खोथाया जाहैबाय 100नि सायावसो, जौखोन्दोआ 100नि सायावसो, 100नि सायावसो जागोन। दा बाहाय फैदो, फालांगियारि बिथिंनिफ्राय हमनानै लायोबा जुदि मोनसे बेसादाव सासे मानसिया 15% जुदि मोनोबा, माने 100 थाखायाव पार्सेन्ट माने 100, 15 माने 15 माने 15, 100आव 15 थारमाने नैबे पार्सेन्ट माने 100। दा 15% जुदि मोनसे बेसादाव लाब जायोबा बेहा, दानिया बियो गासै रांखौ मोननाय जादों। हमनानै ला 5000 रां मोनदों। हमनानै ला सासे मानसिया 5000 रां मोनदों। 5000नि बेसेबां 15%, 5000 रांनि 15% बिथाङा जुदि मोनगोन। सासे मानसिया फालांगिनि बेलायाव 5000 रांनि मा मुवा बेसाद फानखांबाय, नाथाय बिनि गेजेराव बिथाङा 15% लाब मोनजागोन। अब्ला बेखौ मारै दिहुननानै मोनगोन बिनि सायाव नोंथांमोननो दिन्थिनि। बे जाहैबाय गिबियाव नोंथांमोना 5000खौ लिरदो, बेनिफ्राय 2नि जायगायाव नोंथाङा सानजाब होदो, बेनिफ्राय 15खौ गोजौआव लिरदो, बेनिफ्राय नैबे पार्सेन्ट नालाय बे पार्सेन्टआ जाहैबाय 100 नालाय गाहायाव 100 लिरदो, बेनिफ्राय दानदो। बेयो नैबेनि गाहायाव जेब्लाबो से थाखोमाना थायो। नोंथांमोना मिथिखायो बेखौ, उन्दैयावनो क्लासाव मिथियो। दा बेखायनो बेयो गोजौनि बाहागोनि, नैबेबो गोजौनि बाहागोनि, बेखायनो बे गोजौजों बेजों दानदो जाबाय। बेनिफ्राय मा थाबाय बाहाय 50, बेनिफ्राय नैबेयाव बेसेबां थाखो गोजौआव 15। बे मोननैजों सानजाबनानै जा मोनो बेनो 15%नि जागोन। अब्ला 50, 15 आरो 50 मोननैजों सानजाबबानो जाबाय। सानजाबबा मोनगोन 0, 25, 0, 5। अब्ला मा जागोन 5, 6, 7, 750, 0, 25, बेनिफ्राय 0, 5, 750। अब्ला मा जाबाय, सासे मानसिया 5000नि मालाव 15% मोनोबा बिथाङा 750 माने 750 थाखा राङा बेहा लाब जाबाय एबा बेखिनि फैसा मोनबाय। थिग बिदिनो मोनसे एग्जाम्पल नोंथांमोननो लाबावसै गोरलै आदबै। हमनानै ला 10,000 रांनि बिथाङा बेसेबां मोनगोन, बेयाव 30 जौखोन्दो। 30 जौखोन्दो जुदि मोनगोन, अब्ला 10,000 राङाव बिथाङा 30 जौखोन्दो मोनगोन। अब्ला बेखौबो दिहुननानै लादो। अब्ला 30, 100, गाहायनि मोननै गोजौनि मोननै दानदो। होमब्ला 100 सानजाब बेसेबां थाखो गोजौआव 30, बेयाव 100, मोननैजों बेसेबां जाखो 3000। अब्ला बिथाङा 10,000 रांनि मोनसे फालांगियाव 13% जुदि मोनजायोबा, माने 100आव 30 जुदि लाब जायोबा बेहा 10,000आव 300 रां लाब जानाय जाबाय। बे जाहैबाय फालांगिनिमोन।
नोंथांमोना मोनसे स्टेप बेयाव बारग'लांबाय अब्ला बेयाव नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बुजियाखैबा सिगांनिफ्राय भिडिअखौ नायफिनबानो जाबाय बेनिफ्राय दङ दानिया फैदो फरायसाफोरनि बेलायाव पार्सेन्ट दिहुननाय आदबा मारै फैगोन नोंथांमोना नाय फरायसाफोरनि बेलायाव जोंना साबजेक्टआ गासै 6टा थायो हमनानै ला जेनेरेल साइन्स बाहाय दङ 100 MIL बाव दङ 100 इंलिश बाहाय दङ 100 थिग बेबायदिनो जेनेरेल मेथ्स बावबो 100 ओमफ्राय ससियेल साइन्स क्लास फिसानि आरो बावबो 100 बेनिफ्राय हिन्दी हमनानै ला बावबो 100 गासै बर्डनि एग्जामाव गासै 600 मार्क्सनि बाहाय फरिखा जायो मार्क्सनि फरिखा जायो दा बे हिसाबै 600 मार्क्सनि फरिखायाव सासे गथ'आ बेसेबां मोनोबा बेसेबां पार्सेन्ट थाङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिना होदों दानिया नायदो बेखौ दिहुननायनि सिगां मोनसे बाथ्राखौ खोनासंनानै लाग्रोदो आनजादनि बेलायाव 30निफ्राय बांसिन नाम्बार मोनोबा बेखौ मा होननानै बुंगोन थार्ड डिभिजन बेनिफ्राय 45निफ्राय बांसिन जौखोन्दो मोनलाङोबा बेखौ मा होनना बुंगोन सेकेन्ड बेनिफ्राय 60निफ्राय बांसिन मोननायखौ फार्स्ट डिभिजन बेबायदि लागोन दा बे मोनथामाव गथ'फ्रा बा फरायसाफ्रा बेसेबाङाव सोर मोननो हागोन बेखौ नायदिनि सासे मानसिया गथ'आ 600 नाम्बाराव 500 नाम्बार मोनबाय 600 नाम्बाराव 500 नाम्बार मोनदों 600नि फरिखा जादों मोनफ्रोमबो साबजेक्टआव 100 बेना गासै दाना 500 जाबाय हमनानै ला बे बेसेबां पार्सेन्ट मोनखो दा बेखौ दिहुननो नांगौ बाहाय 500 नाम्बार मोनदों गासै 600आव आरो बेयो बबेयावबा 60 बबेयावबा 80 MILआव 80 इंलिशआव 34 बेफोरबायदि गुबुन गुबुन मोननानै गासै टटेला 500 जाबाय हमनानै ला बेनि पार्सेन्ट दिहुननांगौ अब्ला बेखौ मारै दिहुनगोन नोंथांमोना नायबानो लाबानो जाबाय गिबियाव नोंथाङा बेसेबां मोनदों बेखौ लिरदो 500 बेसेबां आनजादनिमोन बेखौ लिरदो 600 गाहायाव बेनिफ्राय सानजाब 100 माने मा पार्सेन्ट दिहुननांगौ नालाय ओंखायनो 100जों सानजाबानो जाबाय दानिया मा जागोन 100आ गोजौनि 500आबो गोजौनि बिनि गाहायाव 1 थायो नालाय बेनिफ्राय 600आ गाहायनि अब्ला दानलायलायदो बेजों दानदो बेजों दानबाय अब्ला गोजौआव बेसेबां थाखो 500 गाहायाव थाखो 6 दानिया 500खौ 6जों रानदो 500 थाबाय गोजौआव गाहायाव 6 थाबाय नालाय 500खौ 6जों रानदो 500खौ 6जों रानोबा हमनानै लादो बेसेबां जाहैगोन नोंथांमोना नायदो 6 सानजाब 8 48 बेनिफ्राय 2 फैबाय लाथिख' 6 सानजाब 3 18 2 फैबाय दशमिक हरदो लाथिख' बेनिफ्राय 6 सानजाब 3 18 बे एखेयानो थांबाय थासिगोन दशमिक हरखादोंमोन लाथिख' लाबोदो 6 सानजाब 3 18 बेयो जोबनाय नङा खारलांबाय थागोन अब्लाबो बेखौ बेखिनिखौनो लानो हागोन 83.33 थांबाय 83.33 ना पार्सेन्ट थांनाय जाहैबाय बिनिया थिग बिदिनो बेखौनो जुदि नोंथांमोना गोरा मोनदोंबा मोनसे फिसा आरो गोरलै लाबावनो हागोन नोंथांमोननो बिदिन्थि होनि बाहाय सासे मानसिया गासै 600 नाम्बाराव 400 हमनानै ला 430 नाम्बार मोनबाय एबा 450 नाम्बारफोर मोनहैबाय बेबायदि मोनबाय बेनिफ्राय बिथाङा बेसेबां पार्सेन्ट थांखो बेखौ दिहुननो नांगौ अब्ला नुनो मोनसिगोन बाहाय माबि 430 बेखौ 600जों रानदो सानजाबदो 100जों अब्ला बेजों दानबाय बेजों दानबाय दानिया नायदो गोजौआव 430 गाहायाव 6 थाबाय अब्ला 430खौ 6जों रानदोलाय 6 सानजाब 7 42 बेनिफ्राय दानख'दो 1 बेनिफ्राय लाथिख' 10 जाबाय 6 सानजाब 1 6 दानख'बा बाहाय फैबाय 4 फैबाय दशमिक हरदो लाथिख' 6 सानजाब 6 40निफ्राय 36 जाबाय अब्ला आरो 4 ओंखारबावबाय बे एखेयानो दहाय बायदि खारफिनलांबाय थासिगोन बेबो होमबा 71.66 खारलांसिगोन दा बेबो बेखिनि पार्सेन्ट थांनानै दंहैसै बेबायदि रग' अनजिमा नोंथांमोना जुदि मोननो लुबैदोंबा हमनानै ला सासे मानसिया 600 नाम्बाराव सासे मानसिया आरो मोनसे गोरलै 600 नाम्बाराव जुदि 360 मोनबाय 360 मोनदों 600नि गेजेराव अब्ला गाहायाव 600खौ होदो
बेनिफ्राय 100जों सानजाबदो अब्ला बेसेबां थांखो नायदो अब्ला गोजौनि मोननै लाथिख' गाहायनि मोननै लाथिख' गोजौआव बेसेबां थाखो 360 गाहायाव बेसेबां थाखो 6 अब्ला 360खौ 6जों रानदो 6 सानजाब 6 36 बेनिफ्राय लाथिख' दङ लाथिख' गाहायाव थाया हारसिङै गोजौआव थांगोन अब्ला बेसेबां जाखो 60 अब्ला बे सासे गथ'आ 60 जौखोन्दो मोनबाय माने फार्स्ट डिभिजननि मार्क मोनबाय 360आव 600 360 मोनदों बेनिफ्राय 6जों राननानै जा मोनदों बेखिनि जाहैबाय दा बे मोनसे अब्ला बेयाव नोंथांमोना बुजिनो हाबाय मोनथाम एग्जाम्पल होदों मोननैयाव आन्दाजैनो हमनाय नालाय बेयाव रानजोबथायै मोननै अनजिमा मोननाय जादों बेनिखायनो बेयाव पइन्टनि उनाव रानलांबाबो ओंखारफिनबाय थादों दा बेखौ बेनि फर्मुला आलादा दङ बेखौ रानजोबथानायनि बेखौ आलादा भिडिअ नोंथांमोना गोनांथि जादोंबा मोनगोन बेनिफ्राय नैबे मोनसेया रानजोबथानाय भिडिअआव नोंथांमोना बाहाय रानजोबथानाय मोननाय जादों 360 गोरलै आदबै लानाय जादों दा बेखिनि दानिया फैदो गुबुन मोनसे रोखोमनि आदबनि पार्सेन्ट दिहुननाय फरायसाफोरनि थाखाय बा गार्जेन बिथांमोननि थाखाय जेराव मा होनना बुंदों गुबुन गुबुन फरायसालि आरो फरायसालिमाफोराव लायो बेफोरखौ जेरै हमनानै ला एलपि आरो एमइ सेक्सननियाव फ्राय जायो हाइ स्कुलावबो बेयो जायो जेरै हमनानै ला इउनिट टेस्ट जुदि खनब्रै लाबाय बेनिफ्राय हाफ इयारलि खनसे बेनिफ्राय एनुवेल खनसे दा बेबायदि जुदि जायफोरनिया फरायसालिफोराव आनजाद लायो बिनि पार्सेन्ट दिहुननाय एबा बियो माबोरै बानायो बेखौ नोंथांमोननो खिन्थानो होनि जे इउनिट टेस्टनिफ्राय 20% लानाय जायो स' 20% हिसाबै इउनिट टेस्टनिफ्राय लागोन हाफ इयारलिनिफ्राय 30% हिसाबै लागोन बेनिफ्राय एनुवेलनिफ्राय 50% लाबोनाय जाहैगोन टटेल मार्कशिटआव थाखाय एबा पास मार्कनि पार्सेन्टेजनि हिसाबै दा बेखौ बोरै दिहुनलाङो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिना होनि दा इउनिट टेस्टआ लानाय जायो 25 खरि गासै खेबब्रै लानाय जायो इउनिट टेस्टआ अब्ला टटेल बेसेबांनि लानाय जाखो 100नि लानाय जाहैबाय 100नि लानाय जाहैबाय टटेल 100नि लानाय जाहैदों दा 100नि लानायाव सासे गथ'नि एग्जाम्पल लायोबा हमनानै ला सासे गथ'आ इउनिट टेस्ट मोनब्रैजों बबेयावबा 25 बबेयावबा 20 बबेयावबा 24 बेफोरबायदि बायदिसिना मोनलांनायनि गेजेराव हमनानै ला बाहाय 25खौनो मोनबाय 23 मोनबाय हमनानै ला बाहाय 22 मोनबाय बेनिफ्राय 20 मोनबाय टटेल बेसेबां जागोन हमनानै ला बे हिसाबै लालांबाय आङो लालाङोबा मोनगोन 20 20 42 बेनिफ्राय 42 50 60 65 ओमफ्राय 70 80 90 जाहैबाय 90नि जुदि सासे मानसिया 100आव 90 मोनबाय इउनिट टेस्टआव गासै मोनब्रैजों 90 मोनबाय बिनि 20% लानानै थांनांगौ टटेल मार्क्सआ 90 मोनदों बेनि 20% लानानै थांनांगौ अब्ला बेखौ माबोरै दिहुनगोन नोंथांमोननो दिन्थिना होनि दा बाहाय जाहैबाय टटेल मार्क्स बेसेबां मोनदों 90 बे 90खौ 20% लाबोनांगौ नालाय 20% 20 मानि 20खा बेनिफ्राय पार्सेन्ट मानि 100 बेखायनो सानजाबनांगोन गोजौआव 20 गाहायाव 100 होनानै अब्ला बिनि 20%आ थांसिगोन नैबेबो गोजौनि बेबो गोजौनि गाहायाव लाथिख' दं गोजौआव लाथिख' दं गाहायाव लाथिख' मोनसे दं नैबे गोजौआव लाथिख' मोनसे दं अब्ला मा बासायखो बाहाय 2 बासायबाय बाहाय 9 बासायबाय बाहाय 2 बासायबाय अब्ला 9 × 2 बेसेबां जाखो 18 अब्ला मा जाहैबाय बे सासे गथ'नि मार्क्सआ इउनिट टेस्टआव गासै 90 मोनदोंमोन बेनिया बेसेबां थाहैगोन अब्ला एनुवेलाव एबा टटेल गुबै मार्कशिटआव गाखोहैगोन पार्सेन्टआ बेना 20%आ इउनिट टेस्टनिफ्राय थांगोना जाहैबाय बेनिया बेसेबां थांखो 20%आव बियो 18 मोनहैबाय अब्ला बिनि इउनिट टेस्टनि पार्सेन्टआ गासै मोनब्रैजों 18 थांसिगोन आरोखि मोनसे एनुवेल एग्जामनि फाइनाल मार्कशिटआव फाइनाल नाम्बारा बे जाहैगोन बेनिफ्राय हमनो हाबाय अब्राव इउनिट टेस्ट खेबब्रैजों बेसेबां मोनदों बेखौ बियो मारै खालामदोंमोन गोजौआव 20% नालाय 20 गाहायाव 100 होनानै सानजाबनानै लाबानो जायो बेयो थांगोन बेनिफ्राय हाफ इयारलियाव दङमोन हाफ इयारलियाव 30% लाङो हाफ इयारलिनिफ्राय 30% लांनायनि बेलायाव बेखौ मारै दिहुनो बेबो इजि 30% जायराव हाफ इयारलि लागोन अब्ला बेयाव 100नि लाखागोन एग्जामखौ 100नि खमनोबो लानो हागौ 50बो बेफोरखौ बानायनो हायै जेबो नङा 100नि लानोसै आरोखि 100नि फरिखा लादों 100नि बेनिफ्राय बाहाय 30% लांनाय जागोन बेखौ अब्ला बेखौ मारै खालामनाय जागोन हमनानै ला बेयो सासे गथ'आ
45 मोनदों जौसेयाव हाफ इयारलियाव 45 मोनदों बेयाव 30% लानानै थांनांगौ 45 खौ 30% लांगोन अब्ला बेखौ मा खालामनांगोन बेखौबो 45 खौ सानजाब बेसेबां 30% नालाय गोजौआव 30 होदो गाहायाव 100 होदो बेनिफ्राय दाननानै एबा राननानै बेखौ 30% जा मोनो बिदिनो 30% जाहैगोन अब्ला मा जाबाय गाहायाव लाथिख' दं गोजौआव लाथिख' दं गोजौआव 3 दं गोजौआव 45 दंबावो गाहायाव 10 दङ अब्ला बेखौ दाननो हानाय नङा ओंखायनो गेजेरनि दानग्रा हमनानै लानांगोन 10 खौ 5 जों रानदो 5 सानजाब 20 बेखौ 45 खौ रानदो 5 जों 5 सानजाब 9 45 बेनिफ्राय गाहाय गोजौआव मा दङ 9 आरो 3 थाबाय गाहायाव मा थाखो 2 9 सानजाब 3 ओमफ्राय गाहायाव 2 अब्ला 9 सानजाब 3 बेसेबां जाखो 18 गाहायाव बेसेबां थाखो 2 दा 18 खौ 2 जों रानोबा बेसेबां थांगोन अब्ला 9 मोनहैसै सरि नैबे जायासै 9 सानजाब 3 27 बेनिफ्राय गाहायाव 2 बेनिफ्राय रानबा बेसेबां मोनगोन दानिया नायदो 27 खौ 9 जों 2 जों राननांगोन 2 सानजाब 1 2 बेनिफ्राय 2 सानजाब 3 6 ओमफ्राय 1 दानख'बाय दशमिक लाथिख' सानजाब 5 10 अब्ला बेसेबां थांखो 45 नि 30%आ बेसेबां थांखो बाहाय 13.5 अब्ला हाफ इयारलिनिफ्राय जुदि सासे गथ'आ 45 मोनोबा बिथांनि पार्सेन्टखौ लानानै थांनाय जाहैगोन दिहुननानै 30% दिहुननानै लांनाय जाहैगोन आरो अब्ला बेसेबां मोनदों 13.5 मोनहैनाय जाहैबाय इउनिट टेस्टआव बेना 18 थांबाय बेनिफ्राय हाफ इयारलियाव 13.5 थांबाय इउनिट टेस्टआव गासै बे 90 मोन हाफ इयारलियाव नाथाय 45 ल' मोनदोंमोन बेखायनो बे मोननैजों दाजाबगासेया बेसेबां जायो दाजाबबा दायो मोनहैसिगोन बेनिफ्राय दाना एनुवेलनिफ्राय 50% लाबोनाय जायोमोन नोंथांमोना नुदों एनुवेलनिफ्राय 50% लाबोनाय जायो 50% एनुवेलनिफ्राय 50%आथ' गोरलै खावसे 50% माने खावसे बेखौ ओरैनो हिसाबजोंबो दिहुननो हायो 50 माने खावसे हमनानै ला सासे गथ'आ जुदि एनुवेलाव 50% नालाय एनुवेलाव हमनानै ला सासे गथ'आ 80 मोनदोंबा दिहुनबाबो जायो दिहुनाबाबो बेखौ ओरैनो मिथिखायो खावसे नालाय 50 माने खावसे ओंखायनो एनुवेलाव 80 मोनदोंबा बेनि 50%आ जाहैगोन 40 बेबायदि इजिखा आरोखि 20 मोनदोंबा 10 50 मोनदोंबा 25 बेबायदि बेना 50%खा थेवब्लाबो बेखौ दिहुननो हायो जेनेबा 83 82 बायदिसिनाफोर मोनोबा बेखौ दिहुननो हानाय जायो एखे रोखोमनि दिहुननांगोन बेखौबो हमनानै ला सासे गथ'आ एनुवेलाव 82 मोनदोंबा बेखौबो दिहुननो हाबाय गासै 50% लाबोगोन नालाय जौसेजों दानलायदो बेनिफ्राय 5 सानजाब 10 5 सानजाब 2 10 अब्ला गोजौआव बेसेबां थाखो 82 2 जों रानबानो जाबाय 2 सानजाब 4 दाइन 2 सानजाब 1 2 अब्ला बेसेबां थाखो 41 होमबा मा जाहैबाय बिनि 82 नि 50%आ 41 जुदि सासे गथ'आ अब्लाना 82 मोनदोंमोनबा बेनि एनुवेलनि मार्कसआ बहाय थांसिगोन 41 दाना 41 फैबाय दाना मा जाफैसिगोन बे मोनथामजों दाजाबनानैसो पास मार्क एबा फाइनाल मार्कशीटआव बिनि पास नाम्बारा फैगोन आरोखि पास पार्सेन्टेजआ अब्ला मा जाफैबाय इउनिट टेस्टआव गासै 90 मोनदोंमोन बेनि गेजेराव 20% दिहुननानै जों मोनदों 18 ओमफ्राय बेनिफ्राय हाफ इयारलियाव 45 मोनदोंमोन बेनि गेजेराव 30% दिहुननानै जों मोनदोंमोन 13.5 बेनिफ्राय एनुवेलाव मोनदोंमोन 82 बेनि गेजेराव 50% दिहुननानै जों मोनदों 41 दा बेखौसो टटेल दाजाबनानै बेनि मार्कखौ लांनाय जागोन जेरै बाहाय 5 बेनिफ्राय पइन्ट दङ पइन्टनि उनाव बेनिफ्राय 8 9 10 11 12 1 थाबाय बेनिफ्राय 4 5 6 बेजों 7 अब्ला बेनि मार्कसआ गासै जाफैगोन सरि नैबे 4 नङा 4 5 6 7 जाबाय 7 अब्ला बेनि मार्कसआ गासै जाहैसिगोन 72.5% 72.5% बियो मोननो हानाय जादों गासैजों एनुवेल हाफ इयारलि आरो इउनिट टेस्ट बेजों दा बे जाहैबाय गोजाम खान्थिनि जायखौ दा सरकारि फरायसालिफोराव खालामनाय जाला दा सरकारि फरायसालियाव एनुवेलबो गैया हाफ इयारलिबो गैया गासै सुमोनथाइ हिसाबै 50-50नि लानाय जायो गोबांनियावनो दा बेखायनो बेनिया आलादा नैबे जाहैबाय गोजाम खान्थिनि जायखौ प्राइभेटफ्राव लानाय जायो दाबो एबा गुबुन गुबुन फरायसालिफ्रा लानाय जायो बे आदबै बेखौ बानायनाय जादोंमोन दा बेखायनो जायफोरहा गोनां जादोंमोन नोंथांमोना बेबादि दिहुननानै लाबानो जाबाय जेबो नङा दा अब्ला मोनथाम खान्थिनि नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय जाबाय सरासनस्रा एग्जामनि बेनिफ्राय बेबादि गोजाम खान्थिनि पार्सेन्ट दिहुननाय आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय फालांगियारि एबा बिजनेसनि थाखाय माबोरै फैसा पार्सेन्ट दिहुनो बिनि थाखाय नोंथांमोननो दिन्थिनानै होदों दा बेयाव नोंथांमोनहा नायनानै बुजिनो हाबाय जानो हागौ पार्सेन्टखौ माबोरै दिहुनो दा बेखिनिमोन एसेनोसै गोजोन्थों।